आं फार्स्टआवनो बिथां प्रमद बर'खौ क्वेश्चन खालामगोन डु यु हैव the knowledge or idea about the BTC Accord and its clauses? What are the different clauses and how did these are explained? Do you know it? Did you ever study? नोंथाङा आगोलाव मालाबा स्टाडि खालामफेरदोंमोन ना? ना नोंथांनि BTR Accord 2027 आव जे एकर्ड नोंथाङा साइन खालामदों इन्डिपेन्डेन्ट रन्जन दैमारिखौ सहि खालामहोदों Did you have ever studied this agreement paper? Who drafted it? नोंथांनि बे एकर्डखौ सोर ड्राफ्ट खालामा आंहा सन्देह जादों नोंथांनि बे ड्राफ्टआ नोंनि ड्राफ्टिं नङा not drafted by any board of people. Certainly it is drafted by some ACS or IS officer of the Assam Secretariat under the instigation of the Honorable CM Mr. Himanta Biswa Sharma. जायनि फलाव नोंथाङा इंराजि रोंगौना रोङा बेखौ सन्देह जादों You promote Bodo. Do you know English? Can you study all the lines of the Bodo BTR Accord line by line? Do you understand its language and its meaning? सन्देह दं नोंथाङा निश्चय फरायाखै बा फरायदोंब्लाबो नोंथाङा बुजियाखैब्ला नोंथाङा बेखौ सहि होनो नाङामोन आरो बुजिनानैबो सहि होदोंब्ला you are one of the culprit of the society बर' जातिनि नोङो जोलैनि हांगार most of the जोलैनि हांगार of the Boro community you promote Boro you are idiot नों जेबो गियान गैया दिनै एसामिस लेंगुवेजखौ साख्रि मोननो थाखाय कम्पालसारिलि रिडिं आरो राइटिं हानांगौ नङाब्ला साख्रि मोना होननाय आयेनखौ नों माबोरै सिरि थानो हाखो प्रमद बर' नोंथाङा सासे एबसुनि लिडार जोंबो एबसुनि लिडारमोन how you can tolerate this act is directly murder to the Boro medium बे आयेना बर' मिडियामखौ डाइरेक्ट मार्डार खालामनाय किन्तु नोङो दिनै कुम्भकर्ण बादि मानो उन्दुना थाखो बाबु how you can sleep silent if you are real Boro you cannot sleep silent you must raise question raise protest but still you have not done that होमबा आं नोंथांखौ बर' होनो ना अबर' होनो ना नोंथाङा अबर'नि सिङाव रियेलि लिडार बर'नि हेंथायै प्रमद बर' टाइटेलखौ लानानै नोङो अबर'नि खामानि मावनाय you are one of the great agent of anti-Boro elements 31 डिसेम्बराव प्रमद बर'आ सिक्स शिड्यूलनि आन्डाराव थानाय प्रभिजननि पावार एन्ड फांसनखौ लाबोफिननो हायाबा रिजिगनेशन होनांगौ बिटिसि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बारनिफ्राय आंनि बे जोबथारै खावलायनाय जय गोजोन्थों जय बिथांमोन बायदि मानसिया मालाबा लामा गलायाव जौ लोंनानै गोलैनानै थाग्रा मानसि टाइपनि मानसि बायदि सानो आरो थेवबाबो बिथांनि बेकग्राउन्डखौ जों खबर लानानै मोनथिदों बिथाङा मोनसे समाव गावजोंनो एखेलेगे खामानि मावग्रा जि माने आइजोमोन बे आइजोखौ बिथाङा रेप खालामनायनि मोनसे सेस्टा खालामदोंमोन आरो बै समावनो बिथाङा रायजोफोरजों सेन्डेलनि माला गानहोजादोंमोन ओंखायनो बेफोरबायदि मानसिनि खोथाखौ दिनैनि दिनाव बर' समाजाव फिन खेबसेबाव रायलायनांगौ होननानै जों साना बिथांनि बागै बिराद गोलाव बुंनांगौ जेबो गैया बिथाङा सासे द्रांकार जौ फाग्ला मानसि बेखौ लानानै बिराद सिरियास जेबो गैया आरो बेखौ खोनासंनांगौबो जोंनि जाथियाव दिनैनि दिनाव समाव सम फैयाखै आरोखि दिनै बिथांनि बे बुंनायनि सायावनो आङो माखासे खेंफोरथि एबा क्लेरिफिकेसन होनो दिनै सानदों थांनाय 18 आगस्तआव आङो बिथां प्रमद बर'खौ बिटिसिनि आन्डाराव 2003 नि बिटिसि जे एकर्ड जादों बेनि सिक्स शिड्यूलनि गासिबो प्रभिजनफोरखौ लाबोनानै खामानि मावफैनो हायाब्ला एपइन्टमेन्ट होनाय स्किम सेलेक्शन होनाय ग्रेन्ट होनाय बेफोर खामानिखौ मावफुंनो हायाब्ला 31 डिसेम्बरनि गेजेराव नोंथाङा रिजिगनेशन होनांगौ मानोना नोंथाङा जेबो खामानि गैया बे आं डिमान्ड होदोंमोन बे डिमान्ड होनायनि फिननायखौ दिनैसिमबो प्रमद बर' बिथां एबा इउपिपिएल नि रावबो दैदेनगिरिया दिनै जुक्ति होनानै मोजाङै रिप्लाइ होआखै नाथाय बिथांनि जानानै माखासे बेलबुं मानसिफोरा बा राकेश ब्रह्मआ होदों दिनै बे अमर सिंह ब्रह्मआ लावखार गथ' जानो हागौ नाथाय दिनै बर' रायजो राजानि गेजेराव जे असत्य जे नंखाय फालानानै देशखौ सालायदों दिनै बिटिसिनि गासिबो क्षमताखौ दिनै असमिया गभर्नमेन्ट हिमन्त बिश्व सरकारनाव हरजोबनानै दिनै रायजो राजाखौ नंखाय फाला ओरैनो थगाय दोनदों बे सैथो बाथ्राखौ रायजोफोरनि सिगाङाव आं जेब्लाबो बुंबाय थागोन जाहाथे रायजो राजाया मिथियो दिनै राकेश ब्रह्मआ
लाजिथाव मुगैथाव नंथारै खोथाखौ बुंनानै बिथाङा सानदों हयथ' बिदि बुङोब्ला अमर सिंह ब्रह्मआ सैथो खोथाखौ बुंनायनिफ्राय जानगाराव थागोन। बे साननाया राकेश ब्रह्मनि बिराद गोरोन्थि। मिथिया हुसियानो सा साग्लाव इमोसनेलि हयथ' सोरनिबा थुनायाव हयथ' ब्रह्मनि थुनायावबो जानो हागौ, उरखाव गोरा ब्रह्मनि थुनायावबो जानो हागौ। बिथाङा जानला मोनला फाग्लामि खोथा बुंलाबायदों। दा नोंथाङा जेबो मिथियालासेनो एकदम माने लेखा रोंथारैनि परिचयखौ बोरै होखो? नंथारै मिसा खोथाजों बोरै आंखौ दाथ्रमनानै नोंथाङा दोननो नाजादों? खबरदार नों बिदिखौ दासान। दिनै नों आंखौ जे मिसा मुगैजाथाव लाजिथाव पइन्टआव जेरै आंखौ चार्ज खालामनानै अपमान खालामदों प्रेस मिडियानि दारै ससियेल मिडियायाव, बे नंखाय बाथ्रा बुंनायनि थाखाय आंखौ मानहानि नोङो आंनि जुक्तिखौ जुक्तिजों दानालासिनो माबोरै बेक्ति सरित्रआव नों आक्रमण खालामखो? मानो आंनि पार्सनेल केरेक्टारखौ नोङो एसेसिनेसन मानो खालामखो? नाहाथ' बे मोन्थाय गैया। आंनि पार्सनेल केरेक्टार बेबो सैथोखौ बुंब्ला मोनसे गनायथावामोन। नोंनि खोथायाथ' मोनसेबो सैथो गैया राकेश ब्रह्म। नों निजेखौनो साननानै नायसाय। दिनै बुंनो गोसो गैयामोन आङो नोंनि खोथाखौ, अब्लाबो रायजोनि मिथिसारनायनि थाखाय नोंनि सभाखौबो आङो मोननैसोखौ दिनै बुंगोन रायजोफोरनि सिगाङाव। हाइ स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो मा आखलनि मानसिमोन नोंलाय? आंथ' मिथिनो मोनदों नोङो सानसे समाव क्लास 9आव फरायबा मानसिफोरनि बोरमाखौ खावनानै जानानै बुजानानै नोङो खारनानै गुवाहाटियाव थाहैदों। गुवाहाटियाव बाथौफुरियाव थाहैनानै नों बाथौफुरि हाइ स्कुलनिफ्राय 3rd डिभिजनाव नों मेट्रिक पास जादों। बिनि उनाव नों पान्डु कलेजाव हायार सेकेन्डारियाव एडमिसन लादों। बाहायबो नोङो जावले जावले फेल जादों। उनावहाय नों न'आव फैदों। न'आव फैनानै नोङो 2 नाम्बार दंफां बेफारि मावदों, खमला फायखारि जादों, मालाबा मालाबा पुलिसजों हमजादों बुजादों। उनावहाय नोङो सानसेखालि शिवरात्रि दिनाव गुथा आरो गान्जा सोबनानै 6 मास नों फाग्ला जादोंना जायाखै? राकेश ब्रह्म लाजिया नोङो 6 मास फाग्ला जादोंना जायाखै? ना दिनैबो बे फाग्लायानो खाराखै नोंलाय? आरो हाग्रामा महिलारिनि आन्दाराव कन्ट्राक्ट मावनानैसो नोङो धनी जादों आरो बिनिफ्रायसो नोङो दिनैसिम बे पर्यायाव फैनो हादों। राकेश ब्रह्म सैथोजों सोलियाबा नोंनि दानि बे नोंनि राजनितिखौ दफायनानै बिखा फोरदाननानै बुंदों सैथो गैयाबा सैथोनि सायाव नों जुदि सोनाराबा गाबोननो नोङो जस्लोदगोन। बोरमा सिखाव, लाजिया नोङो? गावनि सभा सरित्रखौ बेसेबां सानदों नों? जोंनिखौ नोङो तदन्त खालाम। दतमायाव फैनानै सोंफै नोङो बबे जुगाव, बबे दिनाव, बबे गामियाव आङो सेन्देलनि माला गानहोजाया? माब्ला बबे जायगायाव आङो जौ लोंनानै उन्दुनानै थाया? राकेश ब्रह्म प्रमाण होनो हागोन? बेबादि नंखाय मिसायै आंखौ बेक्ति सन्मान हानि खालामनायनि थाखाय नोंखौ आं दिनै गोबां थाखानि मानहानि गसर होनो दिनै रेडि ओंखारबाय आङो। दिनैनि बोथोरावनो आङो बेनि केसखौ होगोन। बेनि थाखाय नों साखाफारा जानानै थाखा। राकेश ब्रह्म खोथाखौ खुगाखौ दं होननानै जानला मोनला नों दाबुं। दिनैसिम नोङो गोबां लिडारफोरखौ गाज्रि गाज्रि रायबाय, सानसुमा बुजायबाय, दावराव देख्रेखौबो नों गाज्रि गाज्रि रायबाय, हाग्रामा महिलारिखौबो नों गाज्रि गाज्रि रायबाय। नों रायै सोर दंबावो? नों सानदों नामा जे अमर सिंह ब्रह्मखौ बेबायदि बुङोबा नोंनि सैथो खोथा बुंनायनिफ्राय जानगार होनो हागोन? खबरदार, डन्ट थिंक इट, डन्ट एक्सपेक्ट। अमर सिंह ब्रह्मआ बेबादियाव साइलेन्ट थाग्रा नङा, सैथोजों जुजिग्रा। बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि शिशु, एखेलगे बर'फाजों जोङो कटन कलेजाव इउनिभार्सिटि साइन्स फरायनाय मानसि आङो। बिनि उनाव आङो MA पास जादों, बिनि उनाव आङो BEd पास जादों। I am the one of the most successful block elementary education officer during my period. कसुगावआव फै, कसुगाव आनसलिकआव सों नोङो मूर्ख। कसुगाव आनसलिक एपसआव सों आं माबादि अफिसारमोन। बेफोरबादि लिडारखौ थाबैनो एक्सपेल खालामनानै बिनि पदखौ खारिज खालामनांगौ, सिफायनांगौ। बेखौ बेबादि थायोबा पार्टियाबो दुरनाम जायो, जाथियाबो दुरनाम जायो, गभर्नमेन्टआबो दुरनाम जायो।